जोङो थाबैनो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौबो लोगो हमगोन जाहाथे एनडिपिनि जि केसनि जेंना आंनि लोगोआ सासे टिकेट दाबिदार दिनैल' नङा आवगोलावबो टिकेट दाबिदारमोन इउपिपिएलनि साफ्रोमबो एक्स एनडिपिनि बिथांमोन बिर जोहोलावजोफोर एनआईए केसाव फासिनानै थानाय बा जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बे बिथांमोननि थाखाय मोजां बाथ्रा बुंदों जोंहा दिनैनि दिनाव बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा स' आङो सेलुट खालामो बिटिआरनि सीएम सारखौ नोंथाङा बेफोरबायदिनो हारि समाजनि थाखाय बा बिर जोहोलाव बिथांमोननि थाखाय अरायसम खोथा बेखेवबाय थायोब्ला बा खोथाफोर होबाय थायोब्ला जोबोद मोजां मानोना आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो नोंथाङा मात्र खोथाल' होनानै जानाय नङा खामानिखौ मावफुंनानै दिन्थि अब्लानो आं नोंथांखौ डाइरेक्टलि बुङो आंनि जिथुनाखि आं चेनेल खुलिजेननायनिफ्राय नोंथांखौ दिनैसिमाव मोजां गाज्रि गोबांथार बाथ्रा बुंबोबाय बा सोंखारिबोबाय जुदिहाय नोंथाङा देरनाब्ला रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायब्ला नोंथांखौ आङो थांनानै डाइरेक्ट आथिं हमनानै आंनि गासै भिडिअनि सायाव आङो नोंथांखौ आथिं हमनानै खुलुमनानै आङो निमाहा बिहैगोन आरो नोंथांनि आथिं सेराव आं सथाबहैगोन दिनै बेनो आरो बेजों लोगोसे बे भिडिअ इन्ट्र'जों लोगोसे जोंहा बयबो मिथिगौ कमेडियानबो खालामो मुंदांखा जोंहा फावखुंगुरबो होनजायो बिथांखौ नङा होमबा जोबोदथार फावथिना खालामो बिथाङा कमेडियान फिल्माव बयखौबो मिनि खुसि खालामो रंजाहोयो नङा होमबा दुखुनि समावबो दाब्ला बिथां सारा दिनैनि दिनाव जोंहा सासे बिथांखौ गावनिनो लोगो टिकेट नागिरदों सोर इउपिपिएलनि टिकेट नागिरदों दा बे बिथाङा सोर नङा होमबा नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासिम नायना ला दिनै निश्चय बुजिगोन थेवब्लाबो आं बुंनो सानदों फैला जे बरगयारि सारा जिथुनाखि इउपिपिएलनि जानानै टिकेट नागिरबाय थादों नैबिनि बाथ्रा बुंदों जोंहा दाब्ला सारा दा नोंथांमोनहा माब्रै जादों बिथांमोनहा मोनसे न'खरनि मानसि मोनसे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसि जहैनो भिडिअ सिडिअ बानायबाय थायो नङा होमबा फिल्म बानायबाय थायो दिनैनि दिनाव बिथांमोना मा बाथ्रा बुंलायलायदों नोंथांमोना निश्चय भिडिअखौ जोबजासिम खोनासङोब्ला बुजिनानै लानो हागोन दा जाय हक सरकाराव जायखि थाया आंनि साननाया बेसो मोजां खामानि माव समाजनि थाखाय रायजो राजाजों अनसायजानाय खामानि मावनानै दिन्थि दिनै जोंहा बिटिआर सीएम सरकारखौ बा प्रमद बर' सारखौ गोबांथार मानसिफ्रा सोंखारिगासिनो दं अबश्य आंबो सोंखारिगासिनो दं नाथाय जुदिहे इयुननि थाखाय इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय मोजां खामानि मावोब्ला रायजो राजा आइ आफाफोरनि अनसायजानाय खामानि मावोब्ला देरनाब्ला रन्जन दैमारि सारमोनखौ बा जेलाव जोबथेनानै दोनजानाय बिर जोहोलाव सारमोनखौ जुदि उरां अख्राङाव जुदि लाबोनो हायोब्ला आङो सारखौ सेल्युट खालामगोन लोगोसे आङो गिबिसिन सारनि खाथियाव थांनानै आथिं हमै आं खुलुमनानै आंनि सिगांनि भिडिअफोरखौ लानानै आं निमाहा बिहैगोन आरो सारनि आथिङाव आं सथबहैगोन दा बेनो आरोना दा नोंथांमोन जिथुनाखि जोबोर मोजांनि बाथ्रा दिनै बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा बे बाथ्राखौ बुंनो थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों निस्सय जाहाथे प्रमद बर' सारा जि खामानिखौ मावनो थांखि लादों देरनाब्ला सारमोननि थाखाय बा एक्स एनडिपि बिथांमोननि थाखाय बे खामानिया साक्सेसफुल जाफुंथों बा जाफुंगोन होननानै आङो मिजिं थिनानै दङ नेनानै थाबाय बिटिआर सीएम सारनिसिम आरो लोगोसे थाबैनो जोंहा देरनाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोबथेसालियाव जोबजानानै दोननाय गासै एक्स एनडिपिनि बिथांमोननि महर मोखांखौ जों मोजाङै मोजां अरायसम फेस टु फेस लोगो मोनलायनानै नुबाय थानो मोनगोन लोगोसे बिथांमोनाबो बिसि फिसाफोरजों आलो गोजोनै रुजु रुमाय जेरै बिटिआर सरकार सीएम प्रमद बर' सारा बा सोरबा इउजि ब्रह्म सारमोना बा सोरबा गबिन्द सारमोनहा बा सोरबा फेरेंगा सारमोनहा रुजु रुमाय बिसि फिसाजों मोखां नायलाय ओंखाम बोथिसे जालायदों थिग बिथांमोनाबो बेफोरबायदिनो जाफैलायनो हाथों आरो रायजो राजाजों गोरोबफ्लेनानै समाजनि थाखाय खामानि मावनो थाखाय खाबु मोनफैदों आं बेखौनो मिजिंथिबाय आरो नोंथांमोना फुल भिडिअखौ जोबजासिम नायना लादो आरो सोर मा बुजिनो हादों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो जोङो बारग' एनडिपि बिथांमोननि जिखिना एनआईए केसाव दङमोन आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांजों सावरायनानै बे गासैबो केसखौ रिटार्न लाबोनो हाबाय एनआईएनिफ्राय आसाम स्टेटआव आरो बिनि बेलनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लायाव जेराव केस दङ बेवहाय बिथांमोनखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय बरननानै लांनाय जाबाय आरो लासै लासैनो बिनि बेल बयखौबो बेल होनायनि थाखाय बेबस्थाया सोलिबाय आरो बेखौ थोंजोङै जोङो बारग' एनडिपिनि जि आफाद दङ बिथांमोनजों जोंनि सरकारनिफ्राय सोमोन्दो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ थालांनायनि गेजेराव सिबिआइनि गासै 6 दङ जेराव रन्जन दैमारि बिथांबो दङ बेखौ लानानैबो बावैसो जोङो होम सेक्रेटारिजों रायलायहैदों आरो होम सेक्रेटारि बिथाङा खोथा होदों जे नेक्स्ट जेब्ला ट्रायल जागोन अब्ला निश्चय बिथांमोना माखासे पजिटिभ इनिशिएटिभखौ लागोन आरो जोङो थाबैनो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौबो लोगो हमगोन जाहाथे एनडिपिनि जि केसनि जेंना बेखौ थाबनो सुस्रांनो हायो आरो लोगोसे जोंनि संबिजिताव जि मोनसे संशोधन 125th एमेन्डमेन्ट बेखौ लानानैबो जोङो केन्द्र सरकारजों सावरायगोन जाहाथे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ जेरैखि जाया जायो जायनि गेजेरजों जोङो रांखान्थिनि जि मोनसे बेबस्था बेखौ गोख्रों खालामनो हागोन आरो काउन्सिलाव माखासे आयेनगत भाबे बा कन्स्टिटिउसनेलि जिखिनि स्ट्रेंथेन खालामनांगौ बेखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनो हागोन दा जयनिंआथ' दाखालिनिफ्रायनो जाबाय दं
नैबे थावनियाव मा होनो दिनैजों खेबथाम जाबाय सानसे जाहैबाय मा 73 जन आरो सानसे 10 जन आरो दिनै मथा मथि मा जाहैखो 38 जन 38 दा आरो जाबावनो गोनां दङ बे गुदलिगामि प्राइमारियावनो दा बहुत मानसिया जयनिं जानो नागिरदों जोङो मात्र मा होनो गायनाय फुनाय दिनखाय साननैसो फावसायनो ओरै होननानै बुंदोंमोन आरो खिन्थु जयन जाग्राफ्रा माइ गायनायाव नै दा बेस्थ' जानोसै दिनैनो जयन जानांगौ होननानै दिनैनि प्रग्रामा जाबाय जिहेतु कख्लाबारि बियाबाव नोंथांमोना बिपिएफनिफ्राय थाद'नाय गैयै जयनिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों माबायदि दाथ' बेखौथ' ओरैबायदि मोनसे थौ जादों कख्लाबारि समस्थियाव दा मानसिफोरा गाव गावनो आगबारिना फैदों जयन जानो थाखाय आरो मोनसे जों थांखि लादों प्राइमारि इनचार्ज लानानै होदों ब्लक बिपिएफआ बेनिफ्राय न'खर न'खर हाबदों आरो बे न'खर हाबनायाव ओरैबायदि मोजां आवगोलाव जेनेबा खायसे मानसिया बिपिएफखौ नागारनानै परिबर्तन समाव इउपिपिएलआव थांदोंमोन भट होदोंमोन नाथाय बिथांमोना फिन बिपिएफआव दिनै जों भट होफिनगोन होननानै न'खर बिदि बुंदों आरो मानसिफोरा आरो मोजां नांदों इन्टेलेक्सुयेलफोराबो गोरों गोराफोराबो थारमाने गोदोनि हाग्रामा सरकारानो मोजांमोन हाग्रामाखौनो फिन लाबोफिननांगौ नोंथांमोना फावसायनाङा नोंथांमोना आवगायबाय था जों बेगाव जों दं होननानै बुंदों आरो इन्टेलेक्सुयेलफोरा जिहेतु नोंथाङा फोथायो नामा हाग्रामायारि गभर्नमेन्टआव फैफिनगोन होननानै 100% सियर गभर्नमेन्टआ हाग्रामा महिलारि सारनियानो फैफिनगोन ओरैबायदि मोनसे थौ जादों जोंनि समस्थियावल' नङा सारा बिटिसिआव 40टा समस्थियाव बहुत थौ जादों मोनसे जागरन जादों थारमाने आवगोलनिखौनो लाबोफिननांगौ हाग्रामा महिलारिखौनो लाबोफिननांगौ होननानै मोनसे थौ जादों जिहेतु नोंथांमोननि कख्लाबारि बियाबाव इउपिपिएलखौ फेजेननो हानाय दल गैया होननानै बिथां एमसिएलए मन्टु बर'आ बुंदों मा फोरमायगोन राजनितियाव बुङो सोरबा माबा माबि बुंना लायो अनेक खिन्थु देरहागोनाथ' सासेयासो देरहागोन नालाय नङा होमबा दा बिदिनो अनेक बुंगोन राजनिति डायलग खिन्थु कख्लाबारि समस्थियाव बिपिएफआ देरहागोन बे रोखा जिहेतु नोंथांनि लोगोआबो सासे टिकेट दाबिदार मा बुंनांगोन आंनि लोगोआ सासे टिकेट दाबिदार दिनैल' नङा आवगोलावबो टिकेट दाबिदारमोन इउपिपिएलनि दा आवगोलाव मोनाखै दा देग्लायबो दाबिदार दा टिकेटखौ मोनगोन ना मोना दा बिथांनि खोथा आरो बिथांनि थासारिया माबायदि दं होनना बुंनांगोन फैला जोबोर दाथ' ओरैनो जों बिदा फंबाय बायदि नालाय लोगो मोनलायो मोजां राजनिति पार्टिया बेलेग आलादा आं आलादा बेनि आलादा होमब्लाबो जों बिदा फंबाय बायदि सोलिलायो दा जायखिजाया गावथ' होनदों मोनगोन होननानै खिन्थु मोननाय मोनैया गावनिसो खोथासै नङा होमबा बेखिनियानो